जों सालसा साला बनो पगलाई दं हा पगलाई में बिसिनि ति तबो हाय कताल खाय जों जतो नु मुतो फालिफा बनि तिनि हिंके 113 बिसि खिपिकाल बनि 1908 आसाय माने 1947 थैला मात्र 39 बছর सिब राजत्व खायमा थांसि अमहाय आरो बिसियो ब पाइथा राजा हिसाबै आगे जे 84 राजा जे राजा दं थानाय राव बरक केबुनो चिनि उपायथा राजा हे खायख्लांमाया बहु चराय सानि बिसियो 39 बছर सिब थैला औ बिसियो सिब जार्मान थांला फ्रांस बो थाङा आमेरिका थाङा हिटलार रबायसे बमांलायला हासक दरखौ बो थाङा आ चिनि तिरफा हायुंनि बाङै आ चिनि तिरफा हासिनि बाङै रोंजाबै सिजाके तिसावनि बाङै गोबां मा स्कुल खायख्लां थाङा जेमन चिनि ममो सलंके 125 ता मत ब प्राइमारि स्कुल खलख्लां थाङा जेमन चिनि कुवार कामि बर आसामनि स्कुल हद्राय कामिनि बर आसामनि स्कुल मा हाके दङ गोबां मा दङ आर चिनि बिसेसके औलिराव के चिनि एमबिबि कलेज ब महाराजा खायख्लां थांमोनिनो के चिनि हायानाय जावनि बाङै विक्टोरिया मेमोरियल हास्पाताल बो राजा खायख्लां थांमोनि बिलोनिया ब हाके खायख्लाङा আর তিনটা জায়গাও চিনি মহারাজা বীর বিক্রম কিশোর মানিক বিনাই গাতিबो खायख्लां थां अमहाय हानि बाङैनो जों बन बिसि बुरुंनो जों चिन्ति खामाव त आगे मुति ग्रिफा जों पालाय फेलिला ओंखाय ताकलाय त मुति गनाखौ जों पालायला कारण जों तानि मुति माखाय जों बुखौ बायसाला बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुर हिसाबै बनिसे हारा बाहाय ब राजानि एमो बाहायबो केबो सियांनाय हानि बांनो चिनि विशेष के दिखामा मयालानो ओ मूर्ति न खाली जादी हे पासाइसनो 100 दे पासाइसनो कबमा बाय बर जत चिनि दिखामा मयाले जत लोकनि बररनो साजागै कारा काचार स्टेचु खालिला खूब कहा क भविष्यत फनो जों मन मुइतो तंलायनाय आर तिनि जे स्टेचु जि महाराजा पाइथाकनि स्टेचु जों जखन पहिलाव बनो उद्बोधन खालिला सारा चिनि हास्तेव जत बुइ नो पाइला ते परदिनखे कयलां बर रंग संजाखिनजाव मूर्ति सि खालिला हमलायनि आव हानि बंनो चिनि तिखामा मयाल रेकर्ड न तासबाय बायदिनि बार बारखे मावनो कारण